Hi everyone, आंनि निउ सं निमाहा रिलिज जाबाय लोगोफोर स' नोंथांमोना नायाखैब्ला निमाहा सार्च खालामनानै नायदो आरो नोंथांमोना डाइरेक्ट एनजि प्रोडक्शनावबो नायहैनो हागोन। गाइस मेरा न्यू सॉन्ग रिलीज हो गया, वो निमाहा जो था वो टाइटल। सो इस वीडियो को मतलब वो निमाहा वीडियो को आप लोग एनजी प्रोडक्शन के अंदर में देखने को मिलेगा। तो आप लोगों ने नहीं देखा है तो उस वीडियो को निमाहा सर्च करके देख सकते हो। मतलब अभी तक मैंने जितना भी सॉन्ग्स किए हैं वो अभी वाला वो रिमल डिमरी के साथ मेरा फर्स्ट सॉन्ग है, तो आई एम सो हैप्पी। आरो बुंदो लोगोफोर मेथाइखौ माबायदि खोनादों, माबायदि मोनदों, भिडिअ माबायदि जादों, कमेन्टफ्रावबो होनानै होदो आरो नोंथांमोना अननानै शेयारबो खालामनानै होदो। थेंक इउ।